Hello everyone, welcome back to Sia Vlogs. So नै जोंना सिया दख'ना गाननो नागिरगासिनो बिराद दख'ना गाननो बिगासिनो आरोना स' बिमाया दख'ना गानहोगासिनो आरोना सियानो सिया नों दख'ना गाननो नागिरदों Hello guys, bolo. Hello guys. Ang dukuna ganon nagider. दख'नाखौ गानसै ओमफ्राय मोसानोसै ना सिया औ नोंसोर नायदे बयबो नायदे आंखौ सियाखौ स' बिमाया जोमग्रा गावनि जोमग्राखौनो दख'ना गानहोबाय आरोना गावना दंखायोमोन नैबे आगोलनि बैसागुआवनो बायनायमोन दा बिनो फिसा जाथारबाय आरो हामला ओंखायनो गावनि जोमग्राजोंनो दख'ना गाननो नागिरबाय आरोना जोमग्राजों एसे थाग-थिग जायो नालाय ओंखायनो स' आं बिसिनि गानहोनायखौ देखायनि आरोना र' सिया दख'ना गाननायानो मेंलायलायथारबाय खस्थ'थार ना मामि खस्थ'थार सिया दख'ना गाननो एक्सनफ्रा नुवाखै लाजाखाया सियाना फोथायाबो गोजौआवसो सिथाबलायलायबाय माबा जोंना जि लामलाजोबलायलै नै मोनाबाथाय जि लामजोबो रानासै आरोना गाबोन फोरानफिनसै न' सिङाव फोराननांबाय ओरैनो मोनालाय ओंखायनो दख'ना होननाय गानखौ दामनानै मोसानोसै ना सिया बे फिसा जाथारबायलै सना खस्थ'थ' ना जानोसैथ' बिदि जानोसै मामि मोसानोसै जानोसैखाय मिनिलायथारबायब्रा सिया दे आखाइ बोखो दे बैखौबो होगोन औ अबे कालारखौ होनो अबे कालारखौ रेडखौ येल'खौ बेखौ खादेरनानै होनोसै आरोना सियानो आर'नाइखौबो जानजियाव एसे गोरा थाफानायनि Miunya miuma beraciana apa kau ngau? Adalah kostotar dukune ganne. Minggo? Epic God. मोसानांगौ दे सिया स' जाथारसै आरोना नै सियाना दख'नाया दख'ना गाननाया जाथारसै ब्लाउसबो मालाय मामि ब्लाउसबो दङ एडभान्स बैसागु ना मामि एडभान्स बैसागु ना बावबो दंथ' जोमग्रा आजो सियाना जाबायलै माबायदि नुखो नै सियाखौ दख'नाजों गाइसमोन बा मिथिखालायबावो माबायदि नुखो गाइस होनहरदो मामि ओरै नायनानैसो होनांगौ दा माबायदि नुखो आंखौ माबायदि नुखो आंखौ माबायदि नुखो होनदो सना दे जा साइज नुखाबाय सियाखौ साइज नुथारबाय समायना नुथारबायलै सिया ओरैनोलाय सनानै ओरैनोलाय र' गान दामनि दे आच्छा मोसादो दे सना नै सिया जोंना मोसादों मामिखौ नायना मोसा एसे साइज नुथारबायलै सना बर' सिख्लानो नायहरदो मामि नै ओरैथिंसो मोसानांगौ दा
उन्दुबायसो माबा दख'ना गाननानै ए दख'ना गानना मोसाबाय मोसानांगौआ उन्दुबायसो दे मोसादों मामि साइज नुथारबायना जा साइज नुबाय Hello guys. Uncle. Ma. Baiji. Nukadwng. नोंथांमोना कमेन्टआव खिथा हरदे होनदो ओरै खुलुमहरदो खुलुमबाय गासिखौबो हेलौ मोसानानै देखायदो एसे दे मोसानानै देखायदो दे आं खननो दे गानखौ बागुलुम्बा गुलुम्बा बागुलुम्बा गावखौ आयनायावसो नायबाय थाबाय नै नैबे आयनायाव साइज मोननाय मोनथारबायलै सिया आयौ बेना बैसागुआनो माथो मदार्न बैसागुसो लागाव बैसागु डेन्सआ बिदिसो नोंना किउटिफाइ सिया गावखौनो आयनायाव नायथारलायबाय हनै साइज मोननाय मोनथारबाय गावखौनो सिख्ला गोरा अबेखौ बिदि मानै माथाम गानाथ' मामि आसानबो गाननो थैखाबाय आं बेनो देनां सिख्ला देरबा दख'ना बायनानै होनांगौआ आसानबो गाननो मावजि आयौ एथ' गिदिरखौ गाननो हायाना नों मावजि देनां थैखाबाय आं बेनो दख'ना बायनानै होनांगौआ देलाय फग्रासो जाखासिगोन बे हानजोब्बायसो हनै माबाखौ गाननो नागिरखो बेलाय नाय साला आसानबो गानदो The next day. या नों अबाव थांनो नागिरदों सना एबि होननोसै बोले नोंनि बेगखौ नायनां दे आयौ बेगा मोजांथार मामि नोंना जा साइजखा सियाना बेगा सिया एबि होननोसैनो अबेयाव एबि होननो सना नोङो स्कुलाव बैहाय केन्द्र बिद्यालयाव नामा ना डन बस्क'आव नों इउएन थ'दे एबि होननोसै थ'दे ओरैसो मोनथिखाबावो थ'दे बुमजोंसो थाङो थ'दे थाबायदो जा साइज नुखादों जिब गाबबाय बैहाय जिब गाबबाय सिया गाबा गिदिर जाबायना सिया एबिसो होननोसै दासो नुनानै सिखोनायखाय नै मोखांबो सुना होजायाखै खानायाव गावसो एबि होननोसै नोमालाय बाय दा मोनजादों नामा दादाया थांसै थ'दे या ओरै फैलाय नै हलाय सोर बे वाव आंना गस्ला गोदान दं मामि माबायदि नुदों ना सिया बेलाय नायदों ओरै फैदो नोंबो फैदो सानजों फैदो हेल' होनफैदो नै हेल' होनदो सानजों होनदो हेल' होनदो मामि हेल' होनदो